बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरदों। फैलायबाय दान्दिसे नोंथांमोननि साखाथियाव गाज्रि मोजां कमेन्टखौ बजबनानै लानो आरो बोदलानानै मेगन फेदेर फेदेर फरायनो। दा बे बुब्लियाव जों बिखेकसे नं क'क्राझार लकसभा बिनि सोमोन्दैल' बुंगोन। जोङो थांनाय 1 दाननि सिगां बा माखासे BPF दोलोनि माखासे UPPIL दोलोनि हेफाजाबगिरि बिथांमोनजों लोगोसे माखासे बिजाथिफोर आरो बिभिन्न दल संगठननि बिजाथिफोर जाय बिथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन, बिथांमोननि फिथाइखौ बा रिजाल्टखौ गाबोन फुंनिफ्राय बिथांमोननि बायग' परिखाखौ बिथांमोननि खाफालाव मा दङ बेखौ साननाय जासिगोन। EVM मेसिनाव थुनाय जों साफ्रोमनिबो बेसेन गोसा जों जि भट दान होदोंमोन बेखौ गाबोन फुंनिफ्राय साननाय जागोन। दा बैनि गेजेराव दान मोनसेनि सिगां बा बै दाननिबो सिगां जिखिनि खस्थ' खालामनानै गावबागाव दोलोनि बिजाथिफोरखौ देरहासार होनो माखासे एक्टिभ वार्कार बिथांमोना खामानि मावबोदोंमोन। दा गाबोन फुंनि समाव बेखौ काउन्टिं खालामनायनि गेजेरजों गाबोननि समाव रिजाल्टखौ मोननो थांगोन। दा बिनि गेजेराव जों बेखौ बुंगोन बे मोनसे गिदिरथार मोनसे गेम, जायखौ जों डाइस होननानै बुङो, जायखौ जोङो दुलियाव सोथुमनानै दोनदों। बिनि फिथाइया गेसाव जागोन ना बिनि फिथाइया मोजां जागोन, नाथाय गाबोननि उनावनो बा 2-3 रिंगासो समावनो बैनि गेसाव फिथाइ आरो मोजां फिथाइखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। दा बिनिखायनो आं बुंदों दिनै बर'फोरनि थाखाय राजनितिकआ बे मोनसे अर्डिनारि सिस्टेम। दिनै राजनितिकखौ जोङो अरायनि थाखाय साननानै लाजाया, खिन्थु जाथि दानांगौनि सार्थआव जोंहा बर' हिसाबै अराय सम जोङो पारमानेन्टलि बुहुमा जेब्लासिम डेस्ट्रय जाया अब्लासिम थांना थानांगौनि बुब्लियाव जोंनि सिबिजाथाव फुजिजाथाव माखासे राजनितिकबिद बा पलिटिसियान बिथांमोना जोङो मोनसे जौसाङाव थानानै बर' जाथिखौ माबोरैबा जोङो सिबिलांनो हागोन, फुजिलांनो हागोन, जों बर' हारिखौ माबोरैबा जों गेरेमसा महर होनो हागोन, बैनि थाखाय जों साननाया खोब दरखार दं होननानै जों सानो। मानोना राजनितिकआ दिनै दं गाबोन गैया, खिन्थु जाथिया थाबाय थायोब्ला जों राजनितिकखौ अरायसम खालामलांबाय थानो हायो। बिनि थाखायनो नैबे जिथु MP बिसायख'थिया जोबनानै थांबाय, MP बिसायख'थिनि उनावहाय BTC बिसायख'थि फैगासिनो दं। BTC बिसायख'थिनि गेजेरजों नोंथांमोननि मोनखानाय जिथु BTCनि पावार एन्ड फांसनफोरखौ जेरै दं एरै लाखिनांगौ, बा BTCखौ बर' रायजो हिसाबै जोङो अरायसम हमथानानै लाखिनो थाखाय UPPIL आरो BPF मोननैबो दोलोनि दैदेनगिरि लिडार्स सापर्टार्स नोंथांमोना खोब साननाया मोजां। मानोना जोङो नैबे BTCआव जों ज' जानानै मोनसे जौसाङाव थानानै बर'नि सार्थआव, बर' हारिनि सार्थआव, BTCनि सार्थआव, BTRनि सार्थआव बयबो जों ज' ज'यै खामानि मावगोनखौ जों मिजिंथियो। मानोना गाबोननि उनावहाय नोंथांमोना मोनसे गेम गेलेदों जिथुके बेवहाय जेननाय देरहानाया थाखायो। बबेबा मोनसे दोलोआ देरहागोन, बबेबा दोलोफोरा जेनगोन। बेवहाय बे मोनसे गेम जिथुके मोनसे गेम होननाय लोगो लोगो मोनसे खेला होननाय लोगो लोगो जेननाय देरहानाया थाखायो। दा बै जेननाय आरो देरहानायनि गेजेराव जोङो गावखौनो आपसेट माइन्ड लानानै जोङो गावखौनो दुखु फिल खालामनो नाङा। जोङो बैफोर समा जेरावहाय जोङो जोंनि माखासे रणकौशलफोरखौ, जोंनि हाथियारफोरखौ जोङो मोजाङै जोङो बेवहाय बेबहार खालामनो रोङाबा, जोंनि माखासे सान्थ्रि हान्जाफोरखौ जों गोरा गोग्गोम बुद्धियै, गोहोयै, बोलोयै, साहसै खालामाब्ला जों माब्लाबाबो जोंनि गेमफोरखौ जों देरहानो हाया। दा बेखायनो खायसे दोलोफोरा गाव गावनि सान्थ्रिखौ, सलजार्सखौ माखासे टेकनिकफोर होनो रोङियाव हयथ'बा जेननांगौ जागोन, बा पलिटिकेल फोथाराव बयजोंबो रायजो राजाफोरजों अनसायजायाखैबा बै दोलोआ निस्सय जेनखागोन। दा जेननाय देरहानायखौ लानानै जों बावहाय जेबो खोथा बुंनो थाङा, खिन्थु BTR बा BTCआव जोङो बिखेखकै UPPIL आरो BPF दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिया मोनसे जौसाङाव फैनायनि गेजेरजों फैबाय थानाय 2025 मायथाइ जिथु BTC बिसायख'थि, बे काउन्सिल बिसायख'थियाव जोङो मोनसे जौसाङाव थानानै बर' हारिनि सार्थआव, BTCनि सार्थआव जों बयबो खामानि मावनांगोन। बेखिनिखौ दिनैनि थाखाय एसेयावनो बुंबाय। दा एसेनोसै, गोजोन्थों।